मरिगावआव गिख्रंथाव महरै HIV बेरामिनि अनजिमाया बांनो हमदों। सोलिफु आगस्त दानावनो सा 30 सुबुंफोरनि मोदोमाव HIV हमदांनो हादों। मरिगाव जोबथेसालियाव जिला बेंगिरिनि गनायथिनायाव AIDS होबथाग्रा बिफाननि हेफाजाबाव मोनसे NGOआ HIVनि आनजाद खालामदोंमोन। आसाम मिजोराम सीमायाव फिन गुलि गावनाय जाथाया सोमजिदों। हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिजोराम सीमायाव आसामआ पुलिस बादानि थाखाय लामा लुफुंबाय थानाय समाव मिज'फोरा हेंथा होनो फैनाय समाव बे गुलि गावलायनाय जाथाया सोमजिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोदान एसअपिखौ फोसावनायनि उनाव गुवाहाटीनि गरसकआव थानाय ISBTनि माखासे गावारि बासफोरनि सालायगिरि आरो हेफाजाबगिरिफोरा सोमावसारदों। मख'नो गोनांदि फोसावजानाय गोदान एसअपिआव गुवाहाटी नोगोरमाखौ जिल्लायारि हान्थामेलानि बिथिङाव होबथानाय जादोंमोन। फैगौ अक्ट'बर दानाव टेट आनजाद खुंफुंगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिआ फोरमायदों। BEd आरो DLEd जोबथा आनजादनि एडमिट मोननो हानाय फरायसाफोरा टेट आनजादाव जिरायनो हागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रिआ बुङो। हाइलाकान्दि जिल्लानि आग्लापुर बियाबनि रायपारा गामियाव गावनि असे बिबैखौनो फिसौज्लाया बुथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। 90 बोसोर बैसोनि थरला बाला दास मुंनि बिबैखौ मनज राय मुंनि फिसौज्लाया नांज्लाय खमज्लाय खालामनायनि समावनो बुनानै बुथारो होननानै मिथिनो मोननाय जादों। गोदान एसअपि फोसावनायनि उनावनो रङियानि गावारि बास सालायगिरि हेफाजाबगिरिफोरा पुलिस खुंथायनि हेंथायै रागा जोंखांनाय फोरमायदों। रां लानानै माखासे बासफोरखौ जिल्लायारि हान्थामेला खालामनो होनायनि अजद दैखांदों बास सालायगिरि हेफाजाबगिरिफोरा।